Good morning. So finally जोंहा दिनै अमा जानो नागिरदों. आमाइ मोना अमा सिथारदों नै अमा गोदादों. जोंहानि अमा नै बिखा बिबु बिथै आथिं बारा गिदिर नङा आरो 20 केजिसो ओंखारगोन आरो. मोजांथार माथो बेदरा ना. बेदर गोदाग्राया नोंसो आरो ना. जानो मोजां जागोनहाय बेदरा. अमा बेदर जानोसैलाय आरो एसे फुंनोसैलाय. नै फंबायफ्राबो दङ आंना. दे खालामदो जोंना शर्ट मुभिया एडिट जायाखै र' दाबो. जासिगोन भाइरास नै क्रिसमाया सामफ्रोमबो हर थियाटार नायनानै सोरां मन्जुमोन नामा थियाटार मामोनलाय सोरां मन्जु नायनानै सामफ्रोमबो हराव 2टायावसो फैयो ओमफ्राय फुंनि 9टायाव सिखारो नायदो. Oh, थिगानो दं एसे हामनांगौ ना. जे गावराव लाइ लादोंमोन ना जों मैया नोंथांमोनाथ' भिडिअ नुखादोंमोन ना माबानिफ्राय बै सिलपेटानिफ्राय कार्बिफोरनि लाइ जि फ्रेश अमाजों जानो लादों जोङो ओमफ्राय दुन्दिया लादों मुलाबो लादों ओमफ्राय दिनै माने मा होनो जोङो अमा बयल जानो नागिरदों नालाय मेवा गोखैजोंहाय ओंखाम संबाय खोमा क्रिसमाया मिन्थिया नाय मेवा गोखैबो दंखायो जानोसै आरो. नै बिथिंजाय आमाया बिबु फारायदों बिबु फारायनो नागिरदों बिबुआ फेभरेट ना आमाय. आया जोबलायबाय ओंखारफिननांगोन ना संख्रि बानलुनि खरसाया. बानलु बोरदोन सामब्राम गुफुर हाइजें रेडि खालामखाबाय आं गोदाखांहांलाय. बिथिं बिबु एवनोसै बेखौ मा खालामनो नागिरदों मिन्थिला आङो. नैबे बिबु खर' आथिं बिखा बान्दारबो नुदों. खावसे फोरानबाय अमाखौहाय अराव रुदबनानै दसे जाबाय थानांगौ ओमफ्राय बिथिंजाय अमा बिबु देलाय बोखारलाय. वाव अमा बिबु बिथै मोनजाखाबायमोन दा मोखाङा थिफुद लाबाबानो जाबायमोन आरो. अके दे बरिया. बानलुखौ गोसा हो. आं लाइ बयल खालामनोसै नै गावराव लाइखौ सुनानै लाबाय आङो दा दैया एसे दुंबाय नालाय बेखौ थबस्र' बस'नानै होनोसै आरो आङो. बस'बाय होनोसै दा. बेदर जाबाय थायोबा बेबायदि बयल जानो नांगौनो अब्ला बेदर माबा जानाया दानगारोनो आरो नंगौना नङा मिन्थिया बाट बुङो आरो ओंखायनो आं दा लाइ बयल खालामसै. जि गावराव नैमिया सिलपेटारनिफ्राय लाबोदोंमोन बस' होनोसै आं बेखौ दा. संख्रि एसे होबाय दा खोबहाबनानै दोननोसै आरो. बिराद मोजां रुइसिन बे. ओमफ्राय बिथिंजाय मादैमोनबो दंफैयो बेंकनि फैसा कालेक्ट खालामनो फैदों लन लानायनो. ओमफ्राय बिथिंजाय मामामोन आलासिफोरबो. आइयाथ' स्कुलाव थांदों स्कुलाव ओंखाम सङो नालाय आइया स्कुलाव ओंखाम संगासिनो दा फैगोन. स' फाइनालि नै अमा हांनाया आंना जाहांबाय बोखार नै वाव अराव दा मोनासिम एसे मोजां फोरानबावनोसै. दे आगै गुड मर्निं नै आं दिनै मर्निंआव मैथा अमा संदों बे जाहैबाय मैथा अमा ओमफ्राय बिथिंजाय आरो आलु अमा संनो आङो आलुजों अमा ओमफ्राय बेयाव हरनि अमा दं बेखौ थास'जों संबावनोसै आरो. स' गोथाव जानो रेडि जादों दिनैहाय.